हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बेयाव जोङो नुनो मोननाय जागोन फैगौ आसाम स्पेसियेल टेट 2026नि एलपि आरो इउपि मोननैबो सेक्सननि बर' पार्टनिफ्राय आरो बेयो जोबबाय आं बेखौ खनसे खिन्थाखांबाय ग्रामार सेक्सना दा बेयाव जोंहा दङमोन नैबेयावहाय मोनसे बाथ्रा फार्स्टआवनो बे जाहैबाय मा नोंथांमोना नै एलपिआव दं फरायनानै बुजिनाय खन्थाइ आरो बेनिफ्राय रनसाय एबा रायथाइ दङ बेनिफ्राय बेयाव जा साननो गोनाङा मा फरायनानै बुजिनाय खन्थाइ होननाया एक्सुवेलि बेखौ खन्थाइ गज' बा खन्थाइनि प्लट होनानै जोंनो कुइसन सोंनांगौ आरो बेनिफ्राय बेहाय थानाय खन्थाइ खबाम ओंथि बायदिसिना बेफोरखौ सोंनाय जानो नांगौ आरो खन्थाइजों मा फोरमायदों बेफोरबायदिखौ सोंनाय जानो नांगौ नाथाय जोंना बेहाय गासै 5 नाम्बार दङ नै आरो बेनिफ्राय रायथाइयाव 5 नाम्बार दङ दा बेखायनो बेखौ जों दा जेरै बुजिदों बेबायदि सोङालाबा खन्थाइनि जारिमिन सोंनोबो हागौ बेयाव कुइसन फैनोबो हागौ बेखौ आं सन्देह खालामदों बेखायनो नोंथांमोननि गेजेराव आङो गोदान बर' खन्थाइनि मोनसे फारिलाइ लाबोना होफैदों जाय इम्परटेन्ट बेफोरखौ आरो बेनि लिरगिरि बिजाब आरो मायथाइ ओंखारनाय सम बेखौ हिस्ट्रिखौ सिगां समावलाय सिलेबासाव होखादोंमोन बर' थुनलाइनि जारिमिन गोदान बर' खन्थाइ गोजाम बर' खन्थाइ बिदि होनखाथारदोंमोन आरो ओमफ्राय थांनाय बाराव लास्ट टाइमाव फैदोंमोन फरायै खन्थाइ फरायै रायथाइ बेबायदि होननाय फैदोंमोन दा दिनैनियाव बेवहाय फरायनानै बुजिनाय खन्थाइ फरायनानै आरो फरायनानै बुजिनाय रायथाइ बेबायदि जाना फैबाय आरो दा होमबाबो मोनसे मोननै माब्लाबा फैयो ओंखायनो नोंथांमोना जाहाथे गलांजाया नाम्बारा बेनि थाखाय नोंथांमोननि थाखाय लाबोदों एखे माबायानो सिलेबासानो नै इउपिआवबो दङ नै इउपिआवबो दङ नै बेहाय बेबो एखेयानो माने मोनसेखौ नायबानो जागोन आरो बेनिफ्राय बेखायनो आङो नोंथांमोननो बाहाय हिस्ट्रि लाबोना होफैदों गोदान बर' खन्थाइनि दा गोदान बर' खन्थाइ होननानै बुङोबा जोङो 1952निफ्राय लानाय जागोन 1952निफ्राय गोजाम बर' खन्थाइआथ' बिबार मुगायाव दं हाबजोब्बाय बिबार मुगा होननायाव हाबहैजोब्बाय बा बिबार खन्थाइआव दङ बिजाबाव दङ बेनिफ्राय हाथरखि हालायाव दङ बेफोर आरो दा गोजामसिन थांथ'वालाबा नैबे पेजाव बा नैबे बाराव नैबे गोदानखौल' लाबोनाय जादों गोदान 1952 मायथाइनि उननिखौल' दा जोङो गोबाव खालामाजासे फैदो नायदिनि बेनिफ्राय फार्स्टनिफ्राय जों नायगोन प्रमद चन्द्र ब्रह्मनि सनाखि बिजाब 1968 बेयो ओंखारदोंमोन ओमफ्राय इसर ब्रह्म आरो कामाख्या ब्रह्म नार्जारिनि गुथाल खन्थाइ 1969 बिद्यासागर नार्जारिनि आं बावनो हाया 1969 बेबो सचिन्द्र बसुमतारिनि मिथिंगानि देंखो 1969 बेबो धरनिधर औवारिनि मोदै 1971 हरिहर ब्रह्मनि सेवथि 1973 आरो बिथांनिनो गांसे बिजाब दंबावो अरगें बे जाहैबाय 1973 बेबो एखे बेनिफ्राय जोंना मुंदांखा खन्थाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि अख्रां गंसे नांगौ 1975 बेफोरखौ नायनांगोन जोङो गोनांथार बेफोरो बेनिफ्राय आं फैफिनगोन 1994 सान मोखाङारि बिबार जानानै 1994 बेनि थाखायथ' साहित्य एकादेमि मोनदों बिथाङा जेराव 2015 मोनदों बेयो सान मोखाङारि बिबार जानानै बे खन्थाइ बिजाबनि थाखाय बेनिफ्राय फुलेन बर'नि लाइमोन बेनिफ्राय रत्नेश्वर उजिरनि हांमा दाहा उत्तम चन्द्र ब्रह्मनि खन्थाइनि देंखो रामदास बर'नि फैफिन बेबो मुंदांखा 1976 नन्देस्वर दैमारिनि गोसोनि बारहुंखा बेयो जाहैबाय 1976 आरो सुबुंनि राहा 1976 मनरन्जन लाहारिनि माब्लाबा खन्थाइ माब्लाबा आरो गुबुन खन्थाइ बे 1993 नैबे माब्लाबाया 1977 आरो आं थांफिनगोन 1998 बे मनरन्जन लाहारिनि बानेश्वर बसुमतारिनि जागनिबान 1977 आरो बेनिफ्राय डिमापुर खन्थाइया गांनै दं बिथांनिया 1958 बेनिफ्राय दङ सचिन्द्र बसुमतारिनि सनेट नै सनेट खन्थाइखौ जों गोसोआव लानांगोन सचिन्द्र बसुमतारिनि सनेट खन्थाइनि मुङा जाहैबाय सिमांनि खैना 1977 आरो बिथाङानो जोंनि गेजेराव सिगां सारिनि सनेट खन्थाइनि लिरगिरि सनेट खन्थाइ माथो मिथियो नोंथांमोना 14 लाइन्सनि खन्थाइ जायनि थिमा लास्ट 2 लाइन्सआव बेरखांजोबनांगौ जायो 14 लाइननि सनेट खन्थाइ बेनिफ्राय दङ जोंना मा उत्तम केरकाटारिनि खन्थाइमाला 1977 मन्त्रि ब्रह्म चौधुरिनि गैया 1971 बरुन बर'नि जोंमा 1977
जगदीश ब्रह्मनि दैमानि फिसा दिमासा 1980, सानजारि बुथुवानि जांख्रिखां 1980, बेनिफ्राय रुपनाथ मुसाहारिनि नेरसोन 1981, गुनेश्वर मुसाहारिनि हाफ फिसावा 1981, फेरेंगा दाउ 1984, बिहुराम बर'नि गिबि बिथाइ 1984 नैबेखौ गोसोआव लानांगोन जोङो। बिहुराम बर'नि गिबि बिथाइखौ मानो होनबा जोंना गिबि बिथाइखौ खन्थाइ मा होननानैबो फोसावनाय जाबाय। खन्थाइ मा होननानैबो बिहुराम बर'नि गिबि बिथाइखौ 1984 इम्परटेन्ट। बेनिफ्राय सुरत नार्जारिनि जिउनि अलंबार 1989, बेनिफ्राय नायदो अरबिन्द उजिरनि मोन्दांथिनि रोजाबथाय 1995 आरो बियो साहित्य एकाडेमि बान्था मोनदों 2010 2010। अनजुनि नोंनि जिउ आंनि बिबुंथि 1982, फासिनि दौलें अखाफोर 1995, गोरबोनि रादाब 2005 आरो बिनिफ्राय दङ गोरबोनि खन्थाइ 2005 आरो आं माबोरै दं दासों खन्थाइ जाय 2016 साहित्य एकाडेमि बान्था मोनदों अनजु नार्जारिनि मेदामनि। बेनिफ्राय दङ बिजय बाग्लारिनि आंनि अनजालिया मोसाफाख्रि 2001, डक्टर अधीर ब्रह्मनि दाबोरसे उखुन्दै 2002, कुरुक्षेत्रनि मिसाइल 2006 बे मोननै बिथांनि। आरो मुंदांखा खन्थाइगिरि मंगलसिं हाज'वारि बिथां डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथांनि थैजों लिरनाय दोंसे खन्थाइ 2002, जिउनि मोगथां बिसम्बि आरो आरज 2003 साहित्य एकाडेमि मोनदों जाय 2005 जिउनि मेथाइ खन्थाइ 1976 बे मोनसे आरोबाव गोदान खन्थाइ। बेनिफ्राय प्रतिभा ब्रह्मनि गोसोखांनानै लिरदोंमोन आं नोंनो गांसे लाइजाम 2003, उथ्रिसार खुंगुर बसुमतारिनि दिनैबो आंहा बे समाव सहराव न' गैया नै खन्थाइनि नामा 2005, रुपास्रि हाज'वारिनि आंनि बिलोगो हायनारि 2006, सुनिल फुकन बसुमतारिनि समनि आगान आरो समनि फाखन 2006, अरबिन्द उजिरनि सोदोबनि सोलेर 2010 आरो बेयाव साहित्य एकाडेमि मोनदों बिथाङा। प्रेमानन्द मुसाहारिनि अखाफोरनि दैमा साहित्य एकाडेमि मोनदों 2011, गुनेश्वर मुसाहारिनि बर' खन्थाइ साहित्य एकाडेमि मोनदों 2012, अनिल बर'नि डेलफिननि अन्थाइ मोदाय आरो गुबुन गुबुन खन्थाइ साहित्य एकाडेमि मोननाय बिथांनाबो 2013, उर्खाव ब्रह्मनि उदांनिफ्राय गिदिंफिननानै साहित्य एकाडेमि मोनदों 2014 2014, फुकन चन्द्र बसुमतारिनि आखाइ आथुमनिफ्राय साहित्य एकाडेमि मोनदों 2019, काली कुमार लाहारीनि खन्थाइ जों बावलांनाय बे मोनसे गोजाम खन्थाइगिरि 1952 खन्थाइ बिहुं फैनायाव हागौ खन्थाइ बिहुं 1952 आरो बैसागि सिख्लानि सल'बाथा 1966। दा बेफोर खन्थाइफोरखौ आं नोंथांमोननो जाथाव गोनां साननानै लाबोना होफैनाय जाबाय आरो लेटेस्ट गोदानथारखौ आं दिहुनना होनाय जायाखै मानोना लेटेस्टखौ बांसिन सोंखायानो बेखिनिखौनो सोंगोन सोङोबा बेखिनि समनिखौनो आरो दा बाहाय लिस्टआव थायै सोंबाय बायोबाबो बे गोदानथार लेटेस्टखौ सोङा बिनि सिगांनिखौ सोंगोन बेखौ जों गोसोआव लानांगोन बेखिनि। बेनिफ्राय नोंथांमोनहा नैबाव दंबावो मोनसेया रायथाइनिबो हिस्ट्रि मोनसे लाबोना होफैगोन आङो भिडिअ रायथाइखौ गोदान रायथाइखौ नोंथांमोननो लाबोना होफैगोन गोदानखौ। आरो गोजाम थुनलाइनि जुदि नायनो गोसो दंबा नोंथांमोना गोजाम बर' थुनलाइनि आं अलरेडि भिडिअ बानायनाय दंखायो डिसक्रिपसनाव लिंक दं एबा नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायबा मोनगोन बर' रावखान्थि होननायाव बा बर' मेजर होननायाव हाबबा मोनगोन बेखौ बर' रावखान्थियावनो दङ बियो एक्सुवेलि गोजाम बर' थुनलाइ एकदम 1920निफ्राय 1952सिम थख' दिहुनजोबनाय बेखौ नोंथांमोना मोनगोन बेयावनो मोनजोबगोन आरो गोजामनिखौ। आरो आङो कमिउनिटि टेबाव आं टेग खालामना होगोन बेयाव नायनोबो हागोन। बेनिफ्राय रायथाइखौबो मोनसे लाबोगोन बे भिडिअनि नैबे माबाखौ पिडिएफखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन डाउनलड खालामनो हागोन नट लिरख'ना लानो हानाय जागोन। एसेनोसै बाखि ग्रामार सेक्सनाथ' जोब्बाय। बेनिफ्राय नोंना राव सोलोंनायनि आदब खायदा आरो बांरावारि सोलोंथाइ बेनि सायाव माखासे कुइसन बानायबावगोन। एक्सुवेलि बियो रावखान्थियानो हाबफाजोबनाय बेयाव गासैबो सिलेबासा बे गाहायनियानो राव सोलोंनायनि आदब खायदा आरो बांरावारि सोलोंथाइ होननाया खालि फिदिं फिदा सोंगोन बेखिनिल' बेखौनो आं नोंथांमोननो MCQ लाबोगोन। दा बेखिनि एसेनोसै गोजोन्थों।